माने गोजाननिफ्रायसो महात्मा गान्धीखौ गोसो गोजौखाय नुहुरबाय आरो नुनायल' जाबाय खिन्थु महात्मा गान्धीया मा मुंखौ मा थाखो जों बेफोरखौ माबाजों हायासै आरो। खुलुमबाय। गिबियावनो इउनाइटेड निउसनि जानानै आङो इउनाइटेड निउसनि नायगिरि बिथांमोननिसिम बयखौबो बरायहोनाय थाबाय। आं दायो दं ककिला सेन्टाराव। आं दायो दङ 105 बोसोर जानाय सासे आबौनि खाथियाव। आबौखौ इउनाइटेड निउसाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आबौआ गावनि आबुं मुंखौ फोरमायनानै होदो। आंनि नामा मनिराम दैमारि। बेखाय आं थायो हलंगियाव। आं दाखालि निगमाव फैदोंमोन। बेनिफ्राय मैया आङो ककिला सेन्टाराव फैनानै गोजोनथि मोजां आलासि सानै लोगो मोननायखाय बिसोरजों रायज्लायनो हर थानानै दिनै फुङाव बिसोरजों लोगो हमलायनानै बिसोरनि अननाय आरो गोसो मोजांखौ दांनायना मोजाङै आंबो गावनो गोसोजों सन्तुष्ट जानानै बिसोरखौ बोर गोदान सारस्रिबाय जे बिसोरो जेरै जोंनि माने रायजो राजाखौ दावगाहोनो नागिरदों बिदि बिसोरनि जिउआवबो दावगाहोनानै गोथार खालामनानै रायजो राजाखौ मोजाङाव अनसुला अननायजों रैसुमै अननायजों लांनो हायो आरो हागोन होननानै आंबो बोर सारस्रिना होनाय जाबाय। आबौआ गोदोनि दिनाव माबायदि रायजो जाबोनायमोन आरो गोदो माबायदिमोन सोलिनायफोरा आरो दायो माबायदि एसे फोरमायनानै बुंनो हागोन नामा? आं गोदोथ' सेंग्रा समाव बिदिनो आंनि आइ आफाया अबस्था मोजांमोन। बेखाय आं बहुद जायगा थाबायदोंमोन। तेजपुराव प्राय आं मासाव खननै गाहाम थाङो। खारन उकिलफोरजों मोजाङै रायज्लाय होनलाय बिदिनो थाबायो मोजां मोनो आं मानसि गिदिरजों रायज्लायनो गाहाम मोनो आं। बेखाय आं माने तेजपुरावबो गले गले उकिलफोरजों थांनानै रायज्लायो आरो न'आव फैयो बिदिनो। आफायाबो माने फिसाला सासेल'खाय माने जेराव थांनो होनो थिनहरदो आरो बिदिनो जरहाट डिब्रुगड़ शिबसागर बै दक्षिण गवालपारा पर्यन्त आं थांनो होनब्लानो थाब ओरै होननानै लोगोफोरजों थांफानो मोनदोंमोन आरो बेयाव बहुद मोजां मोजां मानसिजों रायज्लायो। धर्म आल'सना आरो जेने रामा बड'मायाव थांना मा खालामखो रामा मानिफ्राय बिदि मोनखो आरो महाभारतआ मानिफ्राय जादों महाभारतआ मासे मोसौ गायनिफ्रायनो महाभारत जादों। बेफोरखौ जों रायज्लायनानै खोब गाहाम मोनो आरो बिदिनो रायज्लायोमोन। दा बेफोर रायज्लायनो मोजां खोनासंनो मोननायखायनो आं जेराव मोनो थाबायथिंनानै खोनासङो आरो धर्म आल'सनाखौ। थाखाय आं बहुद माबा दंमोन आरो आसा दं आरो रायज्लायनो आरो खोनासंनो। दा बेखाय आं बेफोराव खोब थाबायोमोन आरो धोरोमनि माबाजों। बिदि थाबायनानै आं बहुद जायगा बहुद मानसिजों लोगो मोन्दों आरो बहुद बाबादों लोगो मोनलायनाय। दा बेखायनो आं किसुमान धोरोमनि माबाखौनो बारा खोब मोजां मोनो आरो बेखायनो आं बेयावनो बे लाइनाव बांसिन थाबायो आरो। आबौनि गोदोनि समाव सोलिनायफोरा माबायदिमोन? फरिनाय समाव नोंसिनि गोदोनि समाव सोलिनायफ्रा जानाय लोंनाय थासारि थानायफोरा जेन'बा गाननाय जोमनाय माबायदिमोन? जोंनि समाव गाननाय जोमनाया एसे माबा नङा फेसिलिटि गैया। जेरै खुनुरखम गोदोनि ब्रिटिशनि जांलाब हाफ पेन्टखौनो गाननानैनो जोंनि बोराय बेन्थ' बयबो सोलियोमोन। फ्राय जिथु धर्मनि पइन्टआव थायो बिसोर गामसा गानो बाखिखिनिया बे आमेरिका जांलाब पेन्टखौनो गाननानै बे जांलाबजोंनो हर बे जांलाबजोंनो सान बे जांलाबजोंनो मोजां बे जांलाबजोंनो हामा बे माबायावनो थायो आरो माने बिदिनोमोन गाननाया। खिन्थु जानाय लोंनाया हले गोदो ना बेदर बहुद मोनोमोन। जोंनि दिनावथ' ना बेदरखौ प्राय मैखौ जोङो जोंनि मागोनियाव माने दरजा खेंना दोनोब्लानो जों हदाय जानो हायो आरो माने हाग्रा सावदों बा हाग्रायाव मैसो सोदों होमबानिया मैया खारबोनानै गामियाव हाबफैयो। मानसि गैलिया हाग्रा गोजा। दा बे न'फोर दरखंखौ खेंना दोनोब्ला मैफोरा हाबफैबाय अमाफोरा हाबफैबाय दरजा खाथेबाय हराव मानसि लिंथुमबाय सुथारबाय जायो बिदि मोनजायोमोन आरो। खिन्थु माबाया खममोन आरो फेसिलिटिया एसेबां गैयामोन। जेने थेने जानोल' उदै बुंबानो जायो गाननाय जोमनायाव खुनु बिसार गैया।
लंपेन्ट गाननांगौ ससमा गाननांगौ मोजाङै थानांगौ माबादों नांगौ ओरैबायदिया गैयामोन गोदो जेने थेने गानबाय जोमबाय सोलिबाय जानायाबो बिदिनोसै ना मैयाथ' धेर माने जाबानो जायो माने मोजाङै जानाय गाज्रि जानाय खोथा गैलिया आरो जानो गोसो दं सावना जाबाय जानो गोसो दं ओरैनो साराय थाव होनाय बुस्थुआ एसे खममोन आरो होमबानि दिनाव थावखौ जाबाङो थाव आरो बिदि मोदोमाव फोननाय बारा माबाफोरा गैयामोन आरो फेसिलिटिफोरा गैयामोन होआ माने गैयानो बुस्थुआनो गैया देवबार हाथायाव नों नांथारगौब्ला बानलुखौल' थास'खौल' अमा बेदरखौल' मोनगोन बाखि बुस्थुखौ नों मोननो गैया आलु सामब्रामा बहुत खम आरो थावा बहुत खम माने गोदो एसे फेसिलिटिजों सोलियामोन नाङामोन मात्र माइया बान्दाराव बुंना थाबानो जाबाय बाखि खोथाखौ माने लुबैया मात्र खांसि आरो खुरैया काहानि जानांगौ काहानि खांसि खुरै आरो जानो बान्दाराव माइ थानांगौ आरो मोजाङै मोनजानांगौ आरो गैयाब्ला बेनो बै गैयिनो जोंनियाव एसे एनै सुबिदा गैथाराबा लायनानै जाफै ओरै होननानै बुंनाय माने भाषा दंमोन आरो अनलायनाय माबा दंमोन आरो आबौ सिगांनि समाव धोरोम सिबिनायफोरा जेनेबा माबायदिमोन धोरोम सिबिनाया गोदोनिया बिराद आसरित गोरा खारन ब्रह्म मते थाङाब्ला बेयाव दस्राखौ गानो होआ आरो बे ब्रह्मनि जि सिबिग्रा बे दस्रानि आखायाव इनकाम जाया आरो बे दस्रानि आखाइनि दै लोङा बे मात्र गावनि धोरोमनि माबाजोंल' थांनो नागिरो बाथौ हारिया थिग बिदिनो माने जायनि न'आव जि बाथौ होयो बे बाथौ हारिया बै बाथौ हारिनि न'आव इनकाम जाया नांगौबा थाङोब्ला मालाबा गाव संना जाबोगोन थेवबो बिसोरनि इनकाम संनायजों जाया सोलिया थिग ब्रह्मआबो बिनोमोन आरो बाथौ हारियाबो बिनो गोदोनि ख्रिस्टानफोराबो बिदिनोमोन माने रावबो रावजों जालाया गोदोनि धोरोमा बिदिमोन दा खिन्थु जालायो दा माने हिन्दु बाथौ ब्रह्म माने मानिलाया माने संनानै ओंखामखौ नुबानो जायो बा संनानै बेदरखौ नुबानो जायो गोदोनिया बिदि नङा जाया ब्रह्मनि मानसिया थांनानै बे अमा बेदर संनाय बा दोननाय जायगायाव दोनोब्लानो गारहगोन जाया आबौ गोदोनि समाव 1993आवहाय जुद्ध जादों होननाय खोनादोंमोन बियो मानि थाखाय जादों आरो माब्रै जानानै थाखो आबौआ एसे गुवारै फोरमायनानै होदो बे खोथाया नाहरिनी होननाय जायगायाव माने सासे खामार दंमोन बिसोर बोरला थिर बनायग्रा बे बोरला थिर बनायनो बै हारसाफोरा थिननायाव बिसोरो जेसां बुरजा लुबैनानै थिनो बेसां बुरजाखौ बे खामारा बनायना होनो हायिखाय बिसोरो हदाय तदन्त खालामगासिनो दं मानो हाया हदाय रायफैबाय थायो मानो हाया ओरै होननानै बेनिफ्राय सानसेना फैनानै बिदिनो रायफैबाय रायनायाव बुगोन माबागोन होननायाव बे खामारा गिनानै बर'जों खारजोबना थाहैबाय थानायाव बिदि थाबाय बिनि उनाव फैबाय जे जों सियारि बनायनो होदोंमोन मैया थिर मा खालामखो बोले गैया आं बनायाखै ओमफ्राय बहा थाहैदों नोंलाय आं बै बर' गामियाव थाहैदोंमोन मानो थाहैदों दा नोंसोर बुनो खानो होनबाय थायोब्ला आं बेखायनो गिनानै बर'जों थाहैदों बा दा बिदिब्ला जों न'नि न'खौ सावना होगोन नालाय बेनिफ्राय बे सावना होगोन होनब्ला लोगो थांनानै बै बर' गामियाव खिथाहैजाबाय खिथानायाव बे बर'फ्रा ज' फैनानै नुफैबाय जे फैनायाव नुफैबाय जे बे माने माबानि न'खर खामारनि न'खरखौ सावना होबाय सावना होनाय लोगो बर'फोरा फैनानै सावमारथारबाय माथो हारसानिखौ सावनायाव दावराव जानानै गुतै नाहरनि शिमुलगुरि दुबिया निगम ककिला गुतै दावराव जानानै सनापुर ब्रह्मपुर दावराव जानानै न' सावलायनाय जाबाय बे सावनायावनो सावनायसै आरो सावै
एकदम दुबियानिफ्राय गहपुर एकदम माबालागै दिनधरा सथियालागै एकदम दैखिनि सावजोब्बाय आरो बे सावनायाव बे दावरावनिफ्रायनो जादों आरो बे होमबा दा जुद्ध जानायखौथ' मिथिनो मोनबाय एसे आबौनिफ्राय ओमफ्राय आबौखौ महात्मा गान्धीखौबो बहाबा लोगो हमखांबाय होननाय खोनादों मानि थाखाय आरो माबोरै लोगो हमनाय जादों आरो मा मा सावरायनाय जाखो बेखौ एसे बुंथिनानै होगोन नामा आबौआ? माने महात्मा गान्धीखौ फायगोन होननासो खोनादों आरो बहुद दिननिफ्राय खोनानाय महात्मा गान्धीयानो पितामह बिदि होनबाय थानायखाय जोङो बे महात्मा गान्धीया तेजपुराव फैगोन बिदि होननायखाय जों नायनो होनना थांदोंमोन आरो खिन्थु नायनो थांनायाव जों थांनाय लोगो लोगो मानसिखौल' गोजाननिफ्राय नुहुरबाय बाखि मा रायलायखो मा खोथा मा बाथ्रा माने खुनु आभासखौनो जों लानो हायासै मानो होनब्ला मानसिनिफ्रायनो जों मानसिया थायो प्राय 1 माइलनि गोजानाव दङ मिटिंनि जायगाया जों बिसिम थांनोनो हायासै मानसिनिफ्रायनो माने गोजाननिफ्रायसो महात्मा गान्धीखौ गोसो गोजौखाय नुहुरबाय आरो नुनायल' जाबाय खिन्थु महात्मा गान्धीया मा बुंखो मा थाखो जों बेफोरखौ माबाजों हायासै आरो खिन्थु नुनाया नुदों तेजपुराव बेनोल'। आबौआ जोंनि इउनाइटेड निउसाव बुंथिनानै होनायनि थाखाय आबौनिसिम गोजोननाय थाबाय आरो जोंनि इउनाइटेड निउसनि नायगिरि गासै बिथांमोननिफ्राय आं बिदाय लाथ'बाय।